सोसालिनि जि जाथाय बेयो नैबे बोसोरनिल' बाथ्रा नङा गोबां बोसोरनिफ्रायनो नौदै दैमाया देरो आरो गोबां जोंनि आबादारिफोरनि गोबां माने हा हुखौ माने नस्थ' खालामगासिनो दङ दिनै थांनाय बोसोराव रिहुन दैमारि उदालगुरि समस्तिनि MLA खालिंदुवार समस्तिनि BTCनि EM मानगोनां गंजार दैमारि बिथांमोना जिथु मोनसे स्किम हमना होदोंमोन माने प्रटेक्सन दा बे स्किमावहाय जोंनि लकेलनिनो जोंनि ओनसोलनिनो सानैसो जोंनि थिकादारफ्रा 93 लाखसनि खामानि मावदोंमोन बेहाय दा बिथांमोना खामानिखौ मोजां रोखोमनि मावासै दा बिथांमोना जाख्ल'नायनि थाखाय दिनै प्रटेक्सना दिनै थेर बेथेर जाबाय दिनै दैमाया माने ओरैबायदि माने जोंनि आबादारिफोरनि गोबां हा खमैबो 15 बिगानि हा माने बिनस्थ' खालामबाय आरो जोंनि बे साखाथियाव थानाय 3 नम्बर नासोसालिनि गामिखौ मोनसे लाहां अबस्था बेबायदि थासारिखौ जों नुनानै जों टंला दखरा एफसा जोबोद दुखु नांदों आरो रायजो राजाफोरनि खावलायनायाव आरो जोंनि खालिंदुवार समस्तिनि UPPLनि मानगोनां बिजाथि दिलीप बर' बिथांनि दैदेननायाव बिथाङा गावनि पकेटनि खरसा खालामनानै दिनै JCB लागायनानै हाजार थाखा खरसा खालामनानै दिनै बेबायदि माने मेरामति खालामनायनि खामानिखौ दिनै मानसिनो